हेलो लोगोफोर खुलुमबाय आरोबाव फिथांखि ब्लग चेनेलावहाय नोंथांमोन बयखौ बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन आरोबाव आङो गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय नोंसोरो भिडिअखौहाय जोबजासे नायलांब्लानो जाबाय स' लोगोफोर जोङो भिडिअखौहाय ससे नायनानै लाग्रोदोनि बिथाङा मा बुंदों सासे एक्टिभ वर्कार सासे मावथि सोद्रोमा जुदि देखायना होनो हायोबा बे जइनिंआव उमुक नामनि उमुक प्राइमारिनि बा ब्लकनि बा जिल्लानि रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय जोंनि नैबे माखासे बिपिएफनि मुसलपुराव थानाय बिपिएफ माखासेफोरनि दैदेनगिरिया मा सावरायदों बिथांमोना मा खौरां बुंदों बेखौहाय जों मिथिनो मोनबाय थारैनो बिथांमोना जेब्लानाखि बिपिएफनिफ्राय गिदिरानो जा गोलावानो जा बा फिसायानो जा इउपिपिएलआव हाबोब्लानो बिसोरो मेगन सायो नाथाय बिजेपिआव हाबनायखौ बिसोरो जेबो बुङा कंग्रेसआव हाबनायखौ बिसोरो जेबो बुङा मानो होनोब्ला दिनैहाय नैबे बिथाङा बुंदों सोरबा बिपिएफनि सासे दैदेनगिरि लिडारा सोरबा सासे एक्टिभ लिडारा इउपिपिएलआव हाबदों नामा बिनि थाखाय फोरमान बिदों माब्रै फोरमान होनो हानो रायजोफोर आरो फोरमान होनो हायोब्लाबो बिपिएफनि मानसिफ्रा बेबायदि माने जाया दैदेनगिरिमोन बिपिएफनि लिडार्समोन बिथाङा जेसेबांनाखि गिदिरानो जा बिपिएफनि मानसिया बेखौहाय एक्सेप्ट खालामनानै लानाय नङा मानो होनोब्ला बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव हाब्लानो बिथांनि नामा डिलिट जाखायो आरो मा मावदोंमोन मा मावाखै बे गासैबो बिपिएफआ बेफोरखौहाय बावगारजोबखायो माब्रैथो इउपिपिएलनि मानसियालाय बिपिएफनिमोन होननानैहाय फोरमान लानो हानो हाया माब्लाबाबो हाया थिग बेबायदिनो दिनैहाय आरोबाव देरहासार बसुमतारीखौ जोङो बुंनो थाङोब्ला जोङो ओरैबायदि पलिटिक्स गेलेनायखौ नुदों रायजोफोर सिगांहाय इउपिपिएलनि माखासे न' लुनायावहाय भिजिट खालामनानै नोजोर लाखिनानैहाय माखासे दायनिगिरि साजायनो सानदोंमोन जों बेखौबो नुनो मोनदों बेयावबो बिथाङा दायनिगिरि साजायनो हायाखिसै नाथाय बै समावहाय बिटिसिनि मोनसे एसेम्बलि बेखौबो बिथाङा दायनिगिरि साजायनो साननानैहाय बिथाङा इसेबां दायनिगिरि खालामनो हायाखै जों बेखौहाय नुनो मोनबाय आरो दिनैहाय आरोबाव माखासे समनि सिगां नैबे बिटिआरनि सेक्रेटारियेट अफिसाव हाबग्रा मेन गेटनि एमलेटखौ लानानैहाय बिथाङा दिनै आरोबाव दावराव खालामदों बियो बबेयावहाय माखौ लानानै मा खालामोब्ला इउपिपिएलखौहाय बदनाम खालामनो हागोन बबे लामाजोंहाय इउपिपिएलखौहाय खोख्लैनो हागोन बबे लामाजोंहाय रायजो राजाखौहाय इउपिपिएलनि नोजोरावहाय मा होनना बुङो हेंथा बा दायनिगिरि खालामनानै होनो हागोन बेखौहाय देरहासार बसुमतारीया नायगासिनो दङ आरो सुलु लागासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन नैबे बर्डआव होनाय जि गेटआव होनाय माखासे तलवार थुंग्रि बिनि मोनसे सिम्बल होदों बेखौहाय देरहासार बसुमतारीया मा सानखो ना देरहासार बसुमतारीया स्ट'रिखौनो मिथिया दिनैहाय बाच्चा गासैबो बर' हारिनि फिसाफ्रा मिथिजोबगौ रायजोफोर नैबे दे बर' हारिनि मोनसे नेरसोन गोदोनि बिर जोहोलावफोरनि थेंफाख्रिमोननि गाम्बारि सिख्लामोन बायदिनि बेफोरनि दे माखासे नेरसोन बेखौहाय देरहासार बसुमतारी गोथौयै मिथिया जानांगौ थ' लोगोफोर जोंनि सारा बर' हारिनि रायजो राजाफ्रानो दिनैहाय नैबे सिम्बलखौ होयोब्लानो बर' हारिनि मोनसे नेरसोन होननानैहाय सिम्बल होननानै जोङो मिथियो नाथाय देरहासारनि नोजोरावहाय इसिबां बोसोरनिफ्राय लानानै दिनैसो नैबेनि थाखाय बिथाङा पलिटिक्स खालामफैनायखौ जों नुनो मोनदों आं आंनि फिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजाखौ बेखौनो खावलायनो सानो नोंसोरनि थाखाय नैबे सिम्बल होनाया माबा गोरोन्थि जादों नामा रायजोफोर नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरब्लानो जाबाय आरोबाव माखासे खोथाखौ आं बुंनो सानदोंमोन नाथाय माखासेखौ आं बुंनाय नंलिया दिनैहाय बिपिएफनि माखासे मानसिफोरा ससियेल मिडियायावहाय मोखां बिजाबनि गेजेरजोंहाय बखिजानाय रायजानाय बुंजानाय सोंखारि जानायनि थाखायसो रन्जन दैमारि सारनि खोथाखौहाय ओंखारनायखौहाय जों नुनो मोनदों दिनै सासे बिपिएफनि मानसिया अमर सिंह ब्रह्म बिथाङा दिनैहाय रन्जन दैमारिनि
बाथ्राखौहाय माखासे खेंफोरथि होनायखौहाय जों नुनो मोनदों बिथांनि सोमोन्दै माखासे सावरायनायखौ नङाब्ला गैया ओरै स्रि स्रायसो थादोंमोन बेफोरखौ रावबो गोसोखाङाखैमोन स' रायजो राजा नोंथांमोना साननानै नायदो दिनैनि UPPL गभर्नमेन्टआ माबायदि सालायलाङो मोजाङै सालायलाङोब्लाथ' मोजांसै आरो दानिखौ नायोब्लाथ' मोजाङैनो सालायदों नाथाय उननि समाव जे हाग्रामा महिलारिखौ लाबोफिननांगौ बेखौहाय आं माब्लाबाबो सानहराखै आरो सम्भब नुहुराखै आं इम्पसिबल बियो BPF खौ लाबोफिननांगौ होननाय मानि इम्पसिबल रायजोफोर अब्ला आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बेनिखायनो बिथांमोना गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो रायजोफोर गोजोन्थों रायजोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों जय बर' हारिनि